खुलुमबाय लोगोफोर, बड' इनफो पइन्ट चेनेलाव नोंथांखौ फिन बरायबावबाय। सानफ्रामबोनि बायदि दिनैबो जों नोंथांनि थाखाय राशिखौ लानानै फैलायबाय। दिनै 29 जुलाइ 2026 आरो दिनै बुधबार। बे गोथार बुधबारा भगबान गणेश आरो बुध ग्रहनो बावनाय। भिडिअखौ जागायनायनि सिगां फै दिनैनि साननि गियानारि सानथ्रिखौ मिथिग्रोना लादिनि। जायखिजाया खामानिखौ जायागौमानि बियो जाथावै नङा। भगबान गणेशनि सायाव फोथायनायजों लानाय मोनफ्रोमबो आगाना नोंथांखौ थारैनो जाफुंसारनायनि फारसे लांगोन। भगबान गणेशनि सायाव नोजोर हो आरो गावनि साननि जागायनायखौ मोनसे मोजां नोजोरजों खालाम। कमेन्ट बक्सआव गणपति बाबा मौर्या एबा ओम गण नम लिरनो दाबाव जाहाथे नोंथांनि साना मोजां जागोन आरो नोंथांनि गासैबो हेंथाफोरखौ बोखारनो हागोन। गिबियावनो दङ मेष राशि। बे गोथार बुधबारनि फुंबिलियाव नोंथांनि मेलेमारि गोहो आरो सोमोनांथाव थिरांथा लानाय गोहोखौ फोजाखांहोगोन। खामानियाव लोगोफोर आरो गोजौ खामानिफोरा नोंथांनि आदब आरो थि साननायखौ बाख्नायगोन। फालांगियाव मोनसे गिदिर बाथ्रा मोननाया फैबाय थानाय धोननि थाखाय गोदान लामा बेखेवगोन। मोनसे मोजां नखरारि हाबाफारि लानानै सोमोन्दै सावरायनो हागौ। मोनाबिलियाव गोजाम लोगोफोरखौ लोगो हमज्लायनाया नोंथांनि गोसोखौ खुसिजों बुंफबहोगोन। खाफाल गोनां अनजिमाया 6, खाफाल गोनां गाबा गोथां आरो खाफाल गोनां दिगा साहा। वृषभ राशि। दिनैनि साना नोंथांनि गासैबो खस्थ'नि बान्था होनाय सान जागोन। नोंथांनि रांखान्थियारि थासारियाव सानस्लाबै जौगानाय जागोन आरो थालांनाय रांखौ मोन्नायनि मोनसे गोख्रों खाबु थागोन। बेथन मोननाय सुबुङा गोदान बिबानजों लोगोसे प्रम'शननि नेरसोन मोननो हागौ। फालांगियारि दावबायनाया गोजोनथाव आरो गोबां मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि जिउनि लोगोरिजों गोरोबलायनाया जोबोद मोजां जागोन। मोनसे गोजोन आरो गोजोन नखरनि आबहावा सोरजिनो हागोन। खाफाल गोनां अनजिमाया 2, खाफाल गोनां गाबा गुफुर आरो खाफाल गोनां दिगा खोला सानजा। मिथुन राशि। नोंथांनि दिनै फालांगियारि बाहागोदारिफोरजों सोमोन्दोआ आरोबाव गोख्रों जागोन, जाय गोदान मावथांखिफोर जागायजेननायनि लामाखौ रोखा खालामगोन। फरायसाफोरनि थाखाय दिनैनि साना जोबोद मोजां आरो आनजादआव जाफुंसार जानायनि सान। नखरनि आबहावाया गोजोनथाव जागोन। गावनि सावस्रिनि फारसे सांग्रां था आरो समानथि आदारखौ लाखिबाय था। खाफाल गोनां अनजिमाया 5, खाफाल गोनां गाबा गोमो आरो खाफाल गोनां दिगा सानजा। कर्क राशि। दिनै नोंथाङा गावनि गोसोनि मोनदांथिखौ दबथायनो नांगोन आरो मोनसे प्रेक्टिकेल राहा लानो नांगोन। खामानियाव हरखाब मोनसे गोदान खामानि फैनो हागौ आरो बेखौ धोर्य्यजों सामलायनाया सोलो गोनां जागोन। रांखान्थियारि बिथिङाव गोसो थोनायनिफ्राय गोजानाव थानांगौ आरो गावनि धोनखौ साननानै बाहाय। नोंथांनि नखरनि आबुं हेफाजाबा नोंथांखौ जायखिजाया जेंनानिफ्राय बारग'नायाव मदद होगोन। मोनाबिलियाव बबेबा मोनसे थावनियाव थांनाया नोंथांनि गोसोआव गोथौ गोजोन लाबोगोन। खाफाल गोनां नम्बरा 7, खाफाल गोनां गाबा रुफा गाब आरो खाफाल गोनां दिगा सा सोनाब। सिंह राशि। दिनै नोंथांनि फोथायथि आरो दैदेननाय गोहोआ गोदान जौथायाव सौहैगोन। समाजारि जिउआव नोंथांनि गोहोआ बांगोन आरो जायखिजाया गोनांथार सावरायनायाव नोंथांनि सानस्रिफोरा जौसिन गोनांथि मोनगोन। गोदान फालांगियारि आनजादफोरा जाफुंसारगोन, जाय नोंथांनि सानफ्रोमबोनि आयखौ मोजां बांहोगोन। नोंथाङा नोंथांनि गथ'निफ्राय गोजोनथाव खौरां मोननो हागौ। नोंथांनि सावस्रिया गोग्गो आरो मोजां गोहोजों बुंफबनाय जागोन। दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया 1, खाफाल गोनां गाबा गोजा आरो खाफाल गोनां दिगा खोला। कन्या राशि। दिनै नोंथांनि सानथांखि खालामनाय हाबानि आदब आरो गुदि खिथानि सायाव गोसो होनाया नोंथांखौ गिदिर जाफुंसार होगोन। गोबाव साननिफ्राय थालांनाय प्रम'शन एबा खामानियाव बेथन बारायनाया दिनै सुस्रांजानो हागौ। आयेनारि एबा लेखा बिलाइनि हेंथाफोरा जोबगोन। गोदान सोमोन्दोफोरा नोंथांनि फालांगिखौ फेहेरनायाव गोबां गोहोम गोनां जागोन। गावनि जिउनि लोगोरिजों अननाय आरो फोथायनाया गोथौसिन जागोन। खाफाल गोनां अनजिमाया 8, खाफाल गोनां गाबा गोथां आरो खाफाल गोनां दिगा सा सानजा। तुला राशि। दिनै खाफालनि आबुं हेफाजाबजों नोंथांनि जेंना गोनां खामानिफोराबो हरखाब ट्रेकआव फैफिनगोन। आरिमु, सोरजिलु आरो फेशनजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना जर'खा जाफुंसारनायजों बुंफबनाय जागोन। रांखान्थियारि मुलाम्फानि गोदान खाबुफोर ओंखारगोन। नखरनि सुबुंफोरजों दावबायनाय एबा आउटिंगनि थाखाय मावथांखि लानो हागौ। सावस्रिया मोजां थागोन आरो गोसोआरि सुखुआ थागोन। खाफाल गोनां अनजिमाया 3, खाफाल गोनां गाबा गोजा आरो खाफाल गोनां दिगा सोनाब। वृश्चिक राशि। दिनै नोंथाङा गावनि प्रफेशनेल जिउआव एसे आरो धोर्य्यजों खामानि मावनांगोन। लोगोफोरजों नाङै नांज्लायनायनिफ्राय गोजानाव था आरो खालि गावनि थांखियावल' गोसो हो। आन्थोर सुथुरफोरनिफ्राय सांग्रां जा आरो गावनि सानथांखिफोरखौ रावजोंबो फोरमायनो नाङा। नोंथांनि जिउनि लोगोरिनि एंगारनो हायै हेफाजाबा नोंथांनि गोसोखौ बांहोगोन। मोनाबिलियाव योगा एबा मेडिटेशन खालामनाया नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। खाफाल गोनां अनजिमाया 9, खाफाल गोनां गाबा गोजा आरो खाफाल गोनां दिगा खोला सोनाब। धनु राशि। दिनै गोजोननाय आरो दावगानायनि गोदान दरखं बेखेवगोन। गुबुन हादोरनि फुंखानिफ्राय एबा गोजान ओनसोलनिफ्राय फालांगियाव गोबां मुलाम्फा जानायनि नेरसोन नुनो मोनो। बिजिरसालियाव खोथाफोरा नोंथांनि फारसे गिदिंगोन आरो गोजोनगोन। गोजौ फरायनायनि थाखाय थियारि जानाय फरायसाफोरनि थाखाय साना फिथाइ गोनां जागोन। बेलासि समाव गावनि आंगोफोरजों न'आव गोजोनथाव आबहावा थागोन। खाफाल गोनां अनजिमाया 4, खाफाल गोनां गाबा फान्थाव गाब आरो खाफाल गोनां दिगा सानजा।
मकर राशि नोंथांनि खस्थ' आरो आब्रुथिया नोंथांखौ दिनैनि गोब्राब जेंनाफोरनिफ्राय बारग'नायाव मदद खालामगोन। मावख'आव नोंथांनि सोमोनांथाव मावफुंनाया गोजौ बिबानगिरिफोरखौ गोहोम खोख्लैगोन आरो गोदान बिबानफोर लाबोनो हागौ। गोजाम थालांनाय लेनदेनफोरा जोबखांनायनि उनाव नोंथाङा रेहाय मोनगोन। गावनि सावस्रिनि फारसे एसे सांग्रां जा आरो आदारनि बेलायाव सांग्रांथि गैयैनिफ्राय गोजानाव था। नोंथाङा नखरनि गेदेरफोरनिफ्राय बोर मोनगोन। खाफाल गोनां नम्बरा 11, खाफाल गोनां गाबा नेभि ब्लु आरो खाफाल गोनां दिगा सोनाब। कुम्भ राशि बिजिरसंनाय, बिरोंदामिन आरो सोरजिलु खामानिजों नांथाबना थानाय सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना मोनसे बोर बादि। नोंथांनि गोदान सानस्रि आरो गुबै सानस्रिया नोंथांखौ गोदान जाफुंसारनाय लाबोगोन। रांखान्थियारि बिथिङाव सानस्लाबनो हायै मुलाम्फा जानायनि सम्भावना थायो। नोंथांनि मोजां मोनज्लायनायनि जिउआ गोदै थागोन आरो नोंथाङा गावनि लोगोरिजों गोजोनथाव बुब्लिफोरखौ रंजानो हागोन। दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया 8, खाफाल गोनां गाबा गोथां आरो खाफाल गोनां दिगा साहा। मीन राशि दिनै नोंथांनि गोसोआ धोरोमारि आरो समाजारि खामानिफोरनि फारसे बांसिन गोसो जागोन। हा-हु, न' एबा गारिजों सोमोन्दो थानाय जायखिजाया थालांनाय खामानिफ्रा दिनै आबुं जानो हागौ। नोंथाङा नोंथांनि बिमा-बिफानिफ्राय आबुं अननाय आरो हेफाजाब मोनगोन, जाय नोंथांनि फोथायथिखौ 2 गुन खालामगोन। गोजाम लोगोफोरजों लोगो हमज्लायनाया गोजाम गोसोखांथि लाबोफिनगोन। मोनाबिलियाव धोरोमारि खामानिफोराव हगारनाया नोंथांनि गोसोखौ गोजोन लाखिगोन। खाफाल गोनां अनजिमाया 3, खाफाल गोनां गाबा सना गाब आरो खाफाल गोनां दिगा खोला सानजा। अब्ला लोगोफोर, बेयो जाबाय 29 जुलाइ 2026 खालारनि आबुं राशिफल। आसा खालामो बे खारिथिया नोंथांनि थाखाय खामानि गोनां जागोन। भिडिअखौ नोंथाङा मोजां मोनबायब्ला बेखौ लाइक खालामदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै होदो। कमेन्ट बक्सआव गावनि राशि आरो गणपति बाबा मौर्यआ लिरना लाथार। भगबान गणेशआ नोंथांनि जिउनि गासैबो हेंथाफोरखौ बोखारगोन। जों गाबोन गोदान कुण्डलि लानानै फिन लोगो हमगोन। अब्लासिम गावखौ आरो गावनि आंगोफोरखौ जोथोन ला। गोजोन्थों आरो दिनैनि साना मोजां जाथों।